सना नों बिनिफ्रायथ' जुदि आं मोनथियोमोनबा ना नोंखौ बेयाव लोगो मोनगोन नों जे बेयाव फैना दंफैयो अब्ला मालाबा फैयामोन आं बेयाव सान आंबो मिथियामोन जे नों बेयाव दंफैयो नङाबाथ' आंबो बेयाव फैयामोन ना बिनिफ्रायथ' नोंनि महरखौसो नुनांलायबायना नों बायदि मानसिजों रायलायदोंखौ मानो रायलायबावदों आंलाय खुगायासो गाज्रि जालायलांसिगोन आंना सान बिब्दि मानो बुङो ओमफ्राय माबोरै दङ नोङो बेहाय आङो नोंजों खबर सोंलायनो फैयाखैना बेनिफ्रायथ' सोर नोंलाय आं जे नोंनो माने बेफोरबायदि रायलायगासिनो नोंजों आंनि लाइफआव मा सोलिदों मा सोलियाखै बेखौबो मिन्थिनो नोंहा जेबो दरखार गैया जागोन दे सान आम सरि आं जे सोंफ्लांबाय नोंनाव नों बायदि मानसिखौलाय मानो लोगो मोनबावखो दे आङो जायखौ एसेबो नायनोनो हाखाथारा आं नोंनि महरखौनो नोंनि महरखौ नुबाय माने दिनानो खाराब थांखासिगोन आंना सान नों आंखौ बांद्राय जेबो बुंनो नांला दे आंबोथ' बेवहाय नोंखौ लोगो मोनगोन साननानै फैयाखैना अ रियेलि नाम्बार 1 फासायग्रा मानसिखौ सोरखौबा फासायलायखो दाना सान नों एसेबां बुंगासिनो माने बे नङा जे नों लिमिटखौ क्रस खालामो एसे मोजां बुं सानै हयैनो नोंखौलाय मा सानै हनै बुंनो मोनथिखा हसिखा मानसिखौलाय ओमफ्राय मानसिया गोदोनि बायदिनो दङ ना सोलायबायलै सोलायबाबो सोलायाबाबो आं आरो मिथिबाय दे जाबाय दे नों थांनो हासिगोन आरे थानोबो सोर सानदोंब्रा अब्ला माथो लामाया बैथिं दङ थांनो हासिगोन आंथ' लाखियाखैना सान ओमफ्राय एटलिस्ट सान इसे गोबावनि उनाव लोगो मोनदों दिनै खेबसे मोजां माथोथ' होनो हायोमोन ना अ माय गड नोंखौ मोजां माथो होनो आङो नोंहाथ' दायानो दाय दङना गोदो थांनाय समाव जायनि थाखाय एक सेकेन्डबो नोंखौ नायनोनो हाथारा आङो थेवबो रायलायबावबायसो आङो मा खालामनो ना आंनि हुदियानो बिदिनो सोरखौबा नुबाबो इगनर खालामनो हायाना ओमफ्रायथ' रायनोल' गोसो जाखायो नोंखौ नुबा मिथिबाय बिब्दि दा बुंसै सान आरो थुनथुलियालाय दाबो नोंजों दङ ना ओमफ्राय नोंसोर जुलि जाबाय मानोथो जाया जानो न' आंबो फाग्लि फाग्लि सानखायो दाथ' जुलियानो जाखासिगोन ना एसे गोबाव जाबाय नोंहा माथो अरजाखो बे जाबाय जोंनि पार्सनेल लाइफ ओमफ्राय नोंहा दालाय सोरजों जुलि जाखो नोंहा सोरखौबा नङा सोरखौबा फासायलायखोना लायाखै नों जामादै गोदानथ' मोनखाबाय खोमा नोमायाबो माथो बुंबावनो सान दे होमबाना बाय बेनिफ्रायथ' आंनि लाइफनि खोथा बुङोबा आइ एम स' हेपि आं थुनथुलिजोंनो बिराद हेपि दङ सान मोजां दे बेनिफ्रायथ' आंबो नोंसिनि जुलिखौ नायनो लुबैखादोंमोन सान आरोथ' नोंनो खुसिबालाय आंबो खुसिना आंबो गोदोनि बायदि नंलाथ' अ वाव सना थिग दं दे होमबालाय बेबायदि मानसिजों रायलायबाय थानानै लाब गैयालै सान थेंक गड थांबाय बियो सोर सोरखौ लोगो मोनोब्रा आरे ममा सोरजों रायलायगासिनो हे मम नों दाबो बेयावनो दं एबियाबा सनाखौ मम बाट वाइ बियो बेयाव आंखोला आरे आंहाथ' ओमफ्राय दाय दंथारा दाख्लै आं थगायदोंसो ना आबैयाबो दासो खाबसे फैनांगौनो मा होनबावनांगौ जाखो बेथ' बै गथ'आनो ना एबियाबा थुदो थांसै या मम मानोथो बाव थानांगौ देनाय थांसैलै थुदो ओइ र'लाय दासो मा बुङा अ न' आयु थुदो हाबा थांसै बेथ' ममनो खिन्थाथारगोनलै रथ'लाय मम जेबो नङा एबि नों सिरि थादे र' आं आंखौजों रायलायनि आं मा होनदों सना बे गथ'आ मा होनदों नोंखौ मम बे आंनि फिसाला सान बिदिबा सनाया हाबा जाबाय लोगोसेथ' बे गथ'आ दाख्लै बिदिबा मा दाख्लै आंखौ थगायदोंमोन बे आंखौथ' फुरा सिनायखाथारबाय नोंलै अ मोजां दे होमबा सना आरोथ' माब्लाबा लोगो मोनबा रायलायगोन आं नोंनि हासबेन्डजों सोर बबेनि मा खालामो बेलाय मा मावो ओमफ्रायथ' होमबा नोंहा फिसालाबो दङ
मम बेथ' नोंनि लोगोसो ना बेबियाबा नों सिरि थाथ'दो सना जेबो दाबुं सिरि था दे मोजां दे होमबालाय मोनसे गुड निउस मोनबावबाय माथो आरो मोनथिना साबसिन मोनबाय आङो जे नोंहा फेमिलिबो जाबायना अके दे होमबा बाय आंकोल नों आंनि डेडखौ सिनायो बेबियाबा सिरि था आंनि डेडा जोंजों थायाना नों मोनथिगौ ना आंकोल मा ममा थगायबाल' थायो नों मोनथिगौ ना आंकोल बहा दं आंनि डेडा नोंथ' ममनि लोगो ना मोनथिगौ ना नों आंकोल मम आंकोल गथ'आ मा बुंखो बे आरो बे सनानि फिसालासो नाथाय आंनाव मानो बिदि कुइसन खालामदों बे गथ'आ बेनिफ्रायथ' फिसालायानो देरबायबा मानो बिदि सोंथि खालामदों ओमफ्राय सनानि हासबेन्डआलाय सोर बे गथ'आबो दाख्लैथ' लोगो मोनदोंमोन ना आङो What's going on दिनानो बेखार जाबायलै दिनै जायखि जेखि बुङा मानो नाथाय थुनथुलि सना आंनि थुनथुलि बेसेबांदि फाग्ला रखम मोजां मोनो आं नोंखौ बेखौथ' नोंबो मोनथिनाय नङा आरो मानसिफोर जेखि बुङा उफ हाय बेबी I really love you मोनथिबायना नोंथ' रियेलाव आंखौ सैयालै नाथाय बेजोंलाय आंहा मा नांजानो आंनि गोसोआवथ' नोंनि थाखाय फिलिंसफ्रानो जेबो रागा जोंनाय गाज्रि मोननाय बिदि फैयाना नोंनि थाखायथ' आंनि गोसोआव बास लाभ आरो खालि लाभल' दङ बुंथों सोर मा बुङो नों गुबुननिसो जानो हायालै बिदि नों आंनिसो लाकिनिसो जानांगौ नों माय सुइट हार्ट बेसेबां अनो आं नोंखौ थुनथुलि आरोथ' अनबायानो थागोन आंनि नैबे आंनि हां जोबजासिम एकदम सिम्पोल लाइफमोनलै आफुनखा सानदोंथ'मोन बेफोर गासिबो गाज्रि खामानिखौ मावगोन ओमफ्रायथ' दा बेलेगसो जाना होबायना नोंबो आंखौ गारना बे सान मोथलाजोंसो थांनो नागिरबाय सोरबाथ' बुंसोदों आंखौ मालायनि हिनजावखौ सेख'ग्रा गोसथोग्रा बाट I don't care मेगनानो नोंखौ फसायथारबायबा बेबी माथो खालामबावनो मेगननि मा दाय देनाय जा खामायगोन नोंनि थाखाय खामायगौमोनलै आङो बिनिफ्रायथ' नोंखौ मोनसेनिफ्राय मोनसे एभ्रि खुसिखौनो होनो नाजागौमोन आङो दाबो जेबो नङा र' बेखौथ' आं नेबायानो थाखागोन आंनि लाइफ टाइम मोजां मोननाय थाबाबो ना आंना मा खामानिखौबो गारनो हाया खामानि गैयाबा फैसाफ्रालाय मानिफ्राय फैनोब्रा बेखौबो होसै आं बेखौनो नों जे आंखौ मोजां मोनो बिदि बहा हायना मुलि मोनबावनोब्रा आंलाय मोननायबा लायजागौमोनलै आंखौ मानो फसाया देनाय नों वाय जाहोना मा आं बायदि सिंगेल बहा मोनगोन दे एसेबां पियर सिंगेल आङो दिनैसिम रावखौबो नोजोर होनानैबो नायफेराखैमोनलै बाट इउ आर दा स्पेसियेल वान ओमफ्रायथ' हाबा खालामनो होनदों नामा सान खालामबाबो जेबो नङा लायनायाथ' देनां हाबा जाबाबो जायाबाबो लाखागोन आं नोंखौ नोंसिनि रिलेसनाबो सानसे नङा सानसे जोबखागोन थेवबो आंथ' जेननाय लायाना नेबायानो थाखागोनब्रा आङो थुनथुलि सनाखौ गोसो सिंनिफ्राय अननाय ना बिदि समबो फैखागोनदां सानसे जेब्ला नोंबो आंखौ मोजां मोनो दाथ' बाहेरावबो मामलाया एसे गरम ना थान्दा जाग्रोथों ओमफ्राय आं थांफिनगोन नोंनि आंनि जरियासो समायखायोना थुनथुलि जायखि जेखि बुङा यालै आयै आं सिनाया बिखौ ओइ हिनजाव माबा ओइ सिख्ला बांद्राय खोथा बुंनालै नोङो जानला मानला आंखौ बेखौ नोंसिनि नोम्फानि न' साननानै लादों ना मादों हो नों आंखौ बिब्दि बुंदों नों आंखौ जेखि बुंना बुं नाथाय आफानिथिं दा थांखा आंनि आफाया गोजौआव थानायखौ नों मानो बेफोरबायदि रायखांनांगौ आइ बे हिनजावालाय माथो एसे दिगदारसो खालामबायहाय जोंहानाव फैनानै जानोलै आयै थांनो थिनबाबो थांला माबा आं थानो बायोलै बिदिबा हा नोंहालाय मानो थानो बानांगौ जाखो बेसो फैदों दा बेसो थांगोन थिनहरलै आयै बेबायदि मानसिखौ दोनो नामा सिनियानोबा जोंहानावलाय मानो दोननांगौ दे ओइ थांगोना थाङा नों थांगोना थाङा थाङा थांसाबबाय आङो हे बिदि आखलबा दा गामिनि मानसिफ्रा नुबा मा साननांगौ नोंखौ मायबा जोंहानावसो खारसन फैदों नंलाय लांगोन ना ओइ सिख्ला ओरैथ' जोंहा जारुमोना दा नुबा मा साननांगौ बिसोरो हो जोंहा जारुमोना मा सानगोन लाजिया नोङो मालायनाव बेबायदि खारसन फैनो
जालालै बिमाबो बिराद दै गांसै माथो बेबायदि गोरोम माने गलम बुंनायफ्रासो जालायलांला आंना माबा जौ लोंनाय थां माथां फेनाय थां माथांनो नाथाय गारबायलां बेफोरखौ बारा सानबाय थानो गोसो जाबासो लोङो जौफोरखौबो गोसो जायाबा लोङा बाखिथ' आरो खामानिनि टेनसन जेबो साना आं बेफोरखौ जुससो लोंग्रा जाबाय आं दाना अरेन्ज जुस मेंग' जुस फ्रुटि ओमफ्राय मा दंमोनलाय बिदिनो आरोना खुसेर बिदै बांद्रायथारबा बाजै समफानाव थांबाय आरोना बा जौ बिदै लोंनो गोसोबा दिनैथ' आरो सोरखौ लोगो मोननांगौ सोरखौ लोगो मोनखोलै सिगांजों नायब्लाबो आंनि हाथरखि उनजों नायब्लाबो आंनि हाथरखि मा होनबावनो आरो बेनो महर रावाबो बेनोबा मा बोरै जेन'बा आंथ' बुंनोनो हाया जे बे आंनि हाथरखि नङा आंथ' मा बयबाबो कनफिउससो जागोन ना जे बोरै बिदि जानो हाखो बाट आंनि हाथरखिबो नंमाराना बेबो सैथो मोनसे जारलालै भाइ जेरैबो बेबायदिबो जानो हालायो आरोना बुहुमाव डाबल एक्टिं थेवबोथ' बे आंनि थाखाय मालायसोना आंनि गावनिथ' नङा गैलाना मेहेरनि थाखाय रावबो गैला फिलिंसफोरासो मेन दा बेफोरनो फैयाबा जानला मानलानि थाखायलाय आरो बहा फैलाबायनोब्रा थेवबो नुफ्रांबा लोगो मोनफ्रांबा आयुल' नंखायोलै बिखाख्लाबनो बोरैथ' मोना जानोब्रा एखेथारबा महरानो बांद्राय अभार गोसोखांबा नायग्रासो जानोसै आं बिखौ जेन'बा आंनि हाथरखिखौ आरोना जायखि अखाफोरानो जाया मानो बिनि महरावनो गोसोखांबा बेखौनो नायनोसै आं मा जाबावगोनलै भाइ जिउआनो बोरै थांखो फात्ताबो मोनला माथो थोस खाथ्रालै बिस्राबा न'खराव सोर दंलाय दा अखाफोर ना मा फाग्लियालाय लिंदोंमोन आरोना आंखौ जौ बिदै दंबा लोंबो जागौमोनलै साहाथ' लोंखायाना आङो जाम्बा थांनांगौ नों मेहेर सोर दं नायनानै फैगोन आं मालाबा ओइ भाइ दै नोंजों खामानि सोलिथ'नोसै दा थांबा खुसेर बिदै लोंलांसै आं बिराद लोंनो गोसो जादों लोगो सासेखौ लानोसै दिपकखौ लानानै थांसै आं मानो आं खिंखिं मोनबाय थाखोरा खर'आनो साजोब्बायलै आंखौ बोरैबा मोनजोब्बाय आंखौ एकदम सनिया हाबा जाबाय हासबेन्डआ सोर नाथाय फिसालाबो दं आंहालाय मा नांजादों दे थेवबो गथ'आ मानो बिदि बुंदों बे सान एसे गोबाव नों फैनोनो ओमफ्रायथ' आं दहाय नेबाय थाबाय नोंखौ जि गोबावनो दख'ना गानलायनानैबो नेदोंमोन आं गावहा फैयासै लेट जाबायना प्लिज टुनटुलि आइया ओइ जाम्बा मा जाना फैखो नोङो बावबाय नामा जोंहा कर्टआवबो थांनांगौ बावाखै मानो बावनो आंखौ बिराद खर' साबायलै टुनटुलि प्लिज दसे हारसिं थाथ'नो आङो ओइ सान मा जामारदों नोङो जायाखै आंखौ खर' सानायानो हालालै प्लिज ना आं दसे उन्दुथ'नो रेस्ट लाथ'नो आं आयु दे होमबालाय सान आं नाना निबुरो दा हामगोनदां दसे थाथ'नां र' सान बुंखादों आं खिन्थु दा नों आंखौ बेफोरबायदि खालामबा नोंखौ रासिनसो डिस्टार्ब खालामगोन आङो नाथाय र' मुलि लाना फैग्रोनि आं खर' सानायनि अके आरो नों आंजों मोजां रायलायबावनो नागिराखै ना माबा जामारदों नामा सान माबा जामारदों जायाखै दे आरो होमबालाय दसे उन्दुथ' आं लायनि बावले आरो मा जाना फैखो दे मानसियाथ' मार्केटावसो थांदोंमोन बेफोरबायदि रिएक्सनबो होफेरामोनलाय मानसिया माबा जाखो दिनै डाइरेक्ट फैनानै माबा खर' सादों खर' गिदिंसो जालाबायबायलै आं उन्दुनोबो मोजां मोनला बोरैबा मोनजोब्बाय आं साननायफोराबो जानला मोनलासो फैलाबायबायलै माबा बेफोर गासिबो बे सना आरो बिनि फिसालाखौ नुनायनिफ्राय जादों आंहासो गोसोआ मानोबा उसुखुथु जाबाय थाबायलै मा होनदों जावैसोआ माबा उन्दुनानैसो थाबाय ओंलै आयै माबा खर'आनो जि सालाबायबायनो बेना आयै हा बिदिथ' जाफेराखैमोन माथो दिनैलाय मा बेफोरबायदि जाखो होमबा मानसिया आंजोंबो मोजां रायलायबावाखै दाबो जायखि खर'आनो जा जियानो जा होमबाबो आंजों मोजां रायलायोमोनलाय दिनैबा मा जाखो फाग्लि गथ'हा नोंसो माबाफोर बुंदों नामासै अबाव आंलाय मा बुंनोखाय बेखौलाय माथो दहाय फन हरबा मोजांसो रायलायहरदोंमोन खुसिनो आयै दायो थांसै होनहरलायदोंमोन दा फैबाय ओमफ्राय बिदि मानो जाखोबा
इसेसो माबा थांनाय टेब्लेट दं बेखौ हैनाय खर' सानायनिखौ आरो र' थावखौ दासोमना हो थाव थान्दाखौ ओं मा जायो आयै जावैसोलाय र' लाथा बानायहैनि आंहाय मस्ला होनानै थांनाय नों गोख्रै थां मुलिया हैना फैग्रो एसे हामबायबायथों अना खानानै नायल' जाल' आंनि सानजावैसो हाबाब मा जालायखो मा जाखो मोनथियादे आरो दा दसे थाना हामाथाय र' मुलिथ' हैना फैबाय आंबो दसे बार जाथ'नोसैलै हो नों ओइ गथ' नों आरो बेबो थुनथुलिमोननियाव औ आंकोलनि उन फैदोंमोन आङो सासे आंकोला नोंसिनाव हाबफैदों मा जाखो जोंनि न'नि मानसिथ' हाबफैखागोन बियो नोंनिलाय मा जायो बेलाय साना नोंसिनाव आं मोनसे खोथा सोंनोसो फैखादों मा खोथा बेलाय गथ' ओमफ्राय नों जोंखौ फिसा खालामो ना मायोथो दाख्लैबो लोगो मोनदों आंकोला खिन्थायाखै दासो एसे सिगां आंखौबो लोगो मोनदोंमोन आंनि ममखौबो सोर नोंनि ममालाय आरो नोंहालाय जोंजों मा खोथा दं जेन'बा आं